नाजाया बेबादिखौसो भिडिअखौ नायो मा होनदों व्हाट बुलशिट मैन गाव माने भिडिअ बानायखो गोबांथार मानसिया मिन्थियाखैमोन नोंनि थ्रुयै आरो मिन्थिलायबाय नो बुरबकसो बियो जाम्बा मूर्ख तो लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर तो लोगोफोर बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय आं मोनसे जोंनि जितु दायो हालोदाहाय जोंनि परिस्थितिया जोंनि ससाइटियावहाय मा थासारिया सोलिगासिनो दङ बेनि बागैनि बे मोनसे भिडिअखौ लानानै फैदों आरोना लोगोफोर तो लोगोफोर जायखियानो जादोला बे समावहाय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबायबो जानो हागौ आरो नुवाखैबो जानो हागौ आरोना लोगोफोर तो नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजों आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि दायो जितु ससाइटियावहाय जोंनि जितु थांलाय फैलाय जितु हालोदावहाय मा थासारि सोलिगासिनो दङ बेखौ लानानै तो आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय बे भिडिअखौ लाना फैदों आरोना लोगोफोर तो दायो आं बांद्राय गोबाव खालामबाय थालासे नोंथांमोना भिडिअखौल' स्किप खालामनाङा माने दाननानै नायनाङा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर तो आं दायो डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांसै नोंथांमोना नायलांदो थौदो बे समावहाय अलरेडि नोंथांमोना मोनथिखाबाय जानो हागौ आरोना आं दायो नोंथांमोननि सेरावहाय मा भिडिअ लानानै फैदों बै आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर तो लोगोफोर जायखियानो जादोला बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय आं फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोननै भिडिअनि क्लिपखौ आं लानानै दिनैनि बे कन्टेन्टखौ बानायनाय जादों आरोना लोगोफोर तो दाखालि साननै सानथामसोनि सिगाङावहाय जितु जेम्स ब्रादारजों लोगोसे आदा आलफ्रेडजों बिथांमोना सानैया जेम्स ब्लग भिडिअआवहाय बिथांमोना मोनसे भिडिअ आपल'ड होदोंमोन नालाय लोगोफोरथ' बेखौनो लानानै दिनै जन ब्रादाराहाय मा रिप्लाइ होखो बिथांमोनखौ बेखौ लानानै आं दिनै नैबे मोनसे भिडिअखौ बानायनाय जादों माने जोंनि जितु दायो जितु परिस्थितियाहाय थांलाय फैलाय हालोदाहाय जितु जोंनि ससाइटियावहाय माबायदि थासारिया सोलिदों माबायदि थासारिया सोलियाखै बेखौ लानानै बिथां जितु आदा आलफ्रेडआ बेफोरबायदि बाथ्राखौहाय जेम्स ब्रादारनि ब्लग भिडिअआवहाय बुंदोंमोन बा आपल'ड खालामना होदोंमोन आरोना लोगोफोर तो बेखौनो लानानै दिनै जन ब्रादाराहाय माबायदिखौ मानि कारनावहाय मा थासारिखौ लानानै बिथाङाबो फिन खेबसे बेखौ लानानै दिनै रिप्लाइ होदों तो बेखौनो आं दिनै नोंथांमोननि सेरावहाय बे भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना बुजि मोनाखैबो जानो हागौ आरोना लोगोफोरथ' आं मोननैनि भिडिअनि क्लिपखौबो आं नोंथांमोननि सेरावहाय गुवारै फोरमायलांना होगोन बा दिन्थिलांना होगोन नोंथांमोना स्किप खालामनाङा भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थौदो नायलांदो बिदिब्ला बोखांबाय मानो होनबा आजिखालि बयबो इउटुबार जाबाय माने गावनि चेनेला ग्र' नांसिगौ बेफोरबायदि खालामबासो भाइरेल जायो दा जोंनि ससाइटियाव मा जादों गानावनो दंफायो फेमास जानोबा भाइरेल जा माबा माबि जानोबा माबा माबि जा दा जोंनि ससाइटियाव सोरखौ एक्सेप्ट खालामो भाइरेल जानायफोरखौसो एक्सेप्ट खालामो होमबा नायदो ससाइटिया बेबायदिबा होमबा नायदो नोङो ससाइटिया बोरै खारफादों बेजों खारफानांगोन ससाइटियाथ' सोरबा गैयिजोबो खारफाबावाखै औ गैया जेनेबा बै वाटारमेलन होनदोंना नायनायफ्रा सोरखौ नायो बै जायफ्रा वाटारमेलन दङ बिसोरखौसो नायगासिनो दं दा बुंनायाव नों आं बुंबा नै मानो बिदि बुंखो मानो माबाखो नायदो ससाइटियानो बेनो आन्दा ओरै सोमावनानै देखायगासिनो दङ नै वाह लाइक मोजांथार बरिया आरो बेफोरनि थाखाय 50,000 60,000 हरनोबो थैयार हरदोंबो बेफोरबायदि साइडआव लेंहरलायनानै 30,000 न 1 लाख 80 लाख बेबायदिबो हरदों बेफोरबायदि नायदो ससाइटियानो बेबायदि होमबा बिसोरसो माने आलाय माबा थांबाय बिसोर रायखांनो नाङा गाज्रिबा गाज्रिबा रायखांनो नाङा बे रायखांदों मानि गाहा फेमास जानो लुगैदों बिसोर जेरै नोंखौ जेराव लोगो मोनदों बेयावनो रायखांदों औ रायखांदों माने पाब्लिकआसो बेखौ उफाय गैया नों बुंदों नालाय आंबो नों बिदिनो सोंदोंबा आंबो होनांगोन उल्था जबाब बेनो आरो गोबांथार मानसिफ्रा ओइ माबा बे टपिकआव लानानै भिडिअ बानायलाबायदों गावखौ फेमासबो जाबाय नुवाखै नै नोंथाङा जुदि ससाइटि मोजांखौ सानदोंबा आरो बे खोथाखौ माने एरखांफिनखो नोङो बेखौ फेसबुकआव लाबोनो नाङा औ लाबोनो नाङा नों मानो बिनि सायाव नोङो मानो बिनि टपिकआव मानो भिडिअ बानायखो गोबांथार मानसिया मिन्थियाखैमोन नोंनि थ्रुयै आरो मिन्थिलायबाय नै बुरबकसो बियो जाम्बा मूर्ख नोंथाङा बुरखांफिननाय माने नोंथाङासो मूर्ख जाम्बा बुरबक मोनफ्रोमबो जिनिसा माने 100% राइट नङा मोजां गाज्रिखौ नोंसो सायख'नानै लानांगोन नों बाजाराव दं मेरला बाजाराव थां नों मबाइलाव नायबानो नुजोबो आजिखालि नों नायबानो फैजोबो गासिबो फैजोबो इउटुबाव होन फेसबुकआव होन माबा माबि साइट दङ नों फैखायो अट'मेटिक होमबा नायदो नोङो बे आरो नोंथाङा जुदि थारैनो सानदोंबा बे गाज्रि आरो बे गाज्रि बुस्थुखौ मानो बोखांफिनखो मानो रायखांफिनखो नोंनि थ्रुयै आरो गोबां मानसिया मिथिलायबाय बेसो आरो औ अब्ला आदा दे नायग्राफोरा मा कमेन्ट लिरदो लिरदो गोसोबायदि लिरदो फ्रि आरो और अभी तो रुको
क्लाइमैक्स अभी बाकी है। किन्तु आं मोनसे बुस्थुखौ आङो दिनै बहुत दुखु मोनदों जे माने आं जेब्ला आं मेलायाव थांदोंमोन माने आं जेब्ला टाउनाव थांदोंमोन तारमाने दिनै जेनेबा नोंहा जेनेबा बाङालि बिदा फंबाय बिनानावफोर बहुत मानसिफ्रा दिनै बिराद मोजां मोजां सारि गानदों मेखेला गानदों बहुत बरिया गानदों बिसोरो तारमाने बिसोर माने गावनि इज्जतखौ जेनेबा नों बडि पार्ट्सखौ खोबनानै मोजां बेरायो किन्तु बर' गथ'फ्रा जे दिनै ओरैबायदि लासिं सिं आं थांनानै नुफैबाय माने उदै नुजालायनाय स्लिभलेस गाननाय स्कार्ट गाननाय माने ओरैबायदि लासिं सिं आरो बर' सेंग्राफोर दुनियानि जौ लोंनानै गारि साखावनाय जौ लोंखावनाय ओरैबायदि गारि स्पिड चाप्रिफोर बायदिनो माने ओरैबायदि लाजिनाय मोनदों आङो तारमाने मा बुंनो बेफोर खोथाखौ दुखुनांथाव बे खोथाया मोनसे फेसबुकाव नुबावदों सासे इउटुबारखौ होननाय माने ससाइटिजों खारफानांगौनो ससाइटिजों बेजों खारफायाबा जोंना जाया बेबादिखौसो भिडिअखौ नायो मा होनदों व्हाट बुलशिट मैन इज दैट योर सोसाइटी इज दैट योर सोसाइटी दैट यू वांट टू टीच अस बे इउटुबारा सोर बेलाय लाजिनो रोङा नामा बे ससाइटि नामा उदै नुजा नुजा बेरायनाय बेवहाय स्कार्ट गाननानै बेरायनाय दुनियानि जौ लोंनानै साखावनाय बाइक दिनै जोंना बेंगलिफोर बिराद मोजां दिनै पालन खालामदों दुनियानि बिराद मोजां मोजां सारि गानदों लेहेंगा ड्रेस गानदों जोंनि बर'फ्रा मानो बिदि लासिं सिं लाजिनो ओंखारदों नुनानै दा नोंथांमोना मा सानो मा मायो कमेन्ट्सआव हर आं मिस्टेक ना जोंसो ससाइटिजों खारफानो रोङाखै नोंसोर कमेन्ट्सआव हरबानो जाबाय तो लोगोफोर भिडिअआ बेनोमोन निसय नोंथांमोना नुखाबाय बुजि मोनखाबाय आरोना लोगोफोर बिथांमोननि भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय देखायना होबाय तो लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि बागै सोर खासेनिया बांसिन राइट नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय नङा होमब्ला लोगोफोरा आंनि मथेब्ला सानैनि बुंनाय बाथ्रायाबो राइट होननानै आं सानो आरोना लोगोफोर तो मानो होननानै बुङोब्ला दायो जितु बांसिन सुबुङानो नोंथांमोना अलरेडि ससियेल मिडियायावथ' एक्टिभ थाखाय नोंथांमोना नुखादों नङा होमब्ला लोगोफोर खान्दा गाननाय गुसुं गाननाय बेफोरबायदि माने जोंफोर दायो मोजां जुदि कन्टेन्ट होयोब्ला जोंनि भिउसा जाया भाइरेल जुदि कन्टेन्ट होयोब्ला जोंनि भिउसा जायो मानो थाखाय तो बेफोरावनो हमदांनो हायो आरोना लोगोफोर दानि आथिखालनि जुगावहाय जितु ससाइटिजों लोगोसे मानसि माहारियाहाय माखौ लुबैदों बांसिन नङा होमब्ला बेखौ लानानै दिनै आलफ्रेड ब्रादारा बेफोरबायदि बाथ्राखौहाय बुंदोंमोन बा आपल'ड खालामना होदोंमोन आरोना लोगोफोर तो बिथां आलफ्रेड ब्रादारनि मथेब्ला ओरैबायदि जे मानसियाहाय बेफोरबायदि ससाइटिजों खारफानांगौआ ओरैबायदि माने जाबायदि मानसियाहाय थांनांगौ थांदों जाबायदि मानसिया मोजां लामाजों थांदों आरोना लोगोफोर तो बेखौ लानानै दिनै बुंदोंमोनखि गोबां मानसियानो गासैबो सुबुङानोखि दिनै बेफोरबायदि गाज्रि लामायाव थांनांगौ होननानै बेफोरबायदि बाथ्राखौ फोसावाखै माने जों जाबायदि डिजिटेल जुगावहाय जाबायदि लामाजों थांनानै जौगानांगौ गावनि लामाखौ लानानै थांनांगौ बेफोरबायदि बाथ्राखौबो लानानै बिथाङा बुंदोंमोन आरोना लोगोफोर तो जाय सुबुङा गाज्रिया गाज्रिखा मोजाङा मोजांखा होननानै बेफोरबायदि बाथ्राखौबो बिथाङा फोरमायदोंमोन आरोना लोगोफोर तो बिनि गेजेरावनो जितु नैबे जन ब्रादाराहाय आरो मा फोरमायदों नङा होमब्ला नंगौ जन ब्रादार बुंनाय बाथ्रायाबो सैथो माने फुजा मेलाफोरावहाय थाङोब्ला जितु फान्थाब ड्रेस आदै मद' उथुमाय नुजालायनाय बेफोरबायदि ड्रेस गानोब्ला जोंनि ससाइटिया बेफोरबायदिजों गोरोबलाङा नङा होमब्ला लोगोफोर नंगौ थारैनो बिथां बुंनायाबो सैथो बेफोरबायदि जितु फान्थाब ड्रेस गाननानै जुदि बेरायबायोब्ला फुजा मेलाफोराव गिदिंबायोब्ला जोंनि ससाइटिया दायो बारहावाया दायो गुबुंले जालांगासिनो दङ नङा होमब्ला नंगौ बिथां बुंनायाबो राइट नङा होमब्ला लोगोफोर मोननैबो बाथ्राया राइट जादों लोगोसे नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामब्लानो जाबाय बांसिन राइटआ सोरनि फारसे थांदों आरोना लोगोफोर तो बेखौनो लानानै आं दिनैनि बे मोनसे भिडिअखौ बानायनाय जाबाय तो नैफोरबायदि भिडिअखौ लाबोनायावहाय नोंथांमोननि सेरावहाय आंनि फारसे माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बियो आरोना लोगोफोर तो आं दायो जों गोबां सुबुंफोरखौनो जों बेफोरबायदि नुदों आरोना ससियेल मिडियायावहाय तो गावजों गाव जोंनि बर'फोराल' गावजों गाव एदावलायबाय थानाय मानि थाखाय एदावलायबाय थायो आं बेफोरखौ बुंनो थाङासै आरोना लोगोफोर तो नोंनि साननाय बेनि साननाय जुदि जों दायो ज' खालामनानै मोनसे खामानिखौ जों आगबारि होयोमोनब्ला बा जोंनि फैबाय थानाय इयुन जेनेरेसन जितु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जुदि मोजां दिथाखौ होनानै जुदि गावजों गाव खौसे जानानै जुदि बेफोरबायदि बाथ्राखौ शेयार खालामलायोब्ला निश्चय माबा मोनसे नङा माबा मोनसे राहाया जाफुंगोन होननानै आं सानोमोन आरोना लोगोफोर तो जोंनि ससियेल मिडियायावहाय बेफोरबायदिखौ आंबो एसे दुखु मोनदों आरोना लोगोफोर तो बेफोरबायदि सासे सुबुङाहाय ओरैबायदि मोनसे मोजां बाथ्राखौहाय शेयार खालामब्ला सासे बायदि सुबुङा दान्थेनाय सासे बायदि सुबुङाहाय मोजां बाथ्राखौ शेयार खालामब्ला सासे बायदि सुबुङा दान्थेलायनाय बेफोरबायदि बाथ्राया जोंनि दायो ससियेल मिडियायावहाय गोबां गोसारलागासिनो दङ आरोना लोगोफोर तो
इफोरनि गेजेरावहाय आं दायो बांद्राय बुंनो थांलासै दायो नोंथांमोना आंखौहाय गाज्रि मोननांलासै इफोरबायदि भिडिअ लाबोनायहाय आरो आदा जेम्स आरो आलफ्रेड आरो लोगोसे जन ब्रादार नोंथांमोननि सेरावहायबो आं निमाहा बे जाहाथे नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नुसनबायदोंब्ला आंनि फारसे बेफोरबायदि बाथ्राखौ शेयार खालामफिननायावहाय गोरोन्थि जादोंब्ला आं निमाहा बियो आरोना लोगोफोर जाहाथे जोंनि ससाइटियाव फोरावहाय जितु बेफोरबायदि हालोदा थांनायाव जितु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा मानि कारनाव आदा आलफ्रेडा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों लोगोसे जन ब्रादारा मानि थाखाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों जाहाथे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बुजिनानै खामानिखौ मावलाङो आरो गावनि लामा हान्थिनाय लामायावहाय आगान सुरलाङो आरोना लोगोफोर थ' आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्रायखौ बुंनो थांलासै आरोना लोगोफोर थ' नङाब्ला नोंथांमोनाबो आंखौबो बायदि बायदि बाथ्राजों बुंनो हागौ जावनो हागौ नङा होमब्ला लोगोफोर दायो आथिखालनि जुगावहाय मोजां बाथ्रा बुंनाय मानसिखौहाय गोबां मानसियानो नोजोर होयो आरोना लोगोफोर बिथाङाबो आमुक आमुक फैलायबाय मानि बाथ्रा फोरमायलांनो मोनसावलांनो आरोना लोगोफोर मोजां बाथ्राखौ शेयार खालामनायनि अनगायै बिथांमोना माने जावनायनि लामायाव बांसिनानो फैयो नालाय ओंखायनो जेनेबा आं दायो बांद्राय बाथ्राखौ बुंनो थांलासै आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोंला बे समावहाय जुदि नोंथांमोना नैबे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो जोबथारनायाव खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदि गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबिया नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना स' थेंक इउ सो माच नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय